दे थाबनो नोंसोरो होननायनि बायदिनो रायलायनोसै नोंसोरनि थाखायनो आंहा गैला ओरैजाय हिनजाव देवानिनि खोथा रायहैनांगौआनो गैलायलांला आंना जेबो जालायलाङासै फाग्ला बोराया माथो लाजिलायथालै माथो लांथियासो फैबावलायदों हाब बोराय बेफोरबायदिजों जायो नामालाय हो लाजियाखै नोङो हो लाजियाखै खाथियाव आइजो मानसिफोर दङ बा हिनजाव देवानिखानि गियान गैमारा खोमालै बियो आंहालाय माखौथो लाजिनांगौ जाखो बोराय देहा रानलांबाय रुनलांबाय बेवहाय लांथिया थानायावलाय माखौथो लाजिनांगौआ नोंसोरसो पापिफोर मा मावनानै नोरो फुरियाव मोनहैनाय हो मा मावनानै फाग्ला जोंखौथ' मासो लाजिबोनां नागिरदोंलै बियो ओइ बोराय खुगा सामलायनानै खोथाखौ बुंलै नोंबोथ' नोरोखुरियावसो मोनहैखागोनलै नोंथ' खम पापि साला मालायनि न'खर सिफायग्रा नोङो हो मालायनि गोसोफोरखौ सिफायग्रा नोङो बा सोरनिखौबा गोसथोनाय गोनांफोरखौनो बोखालाबायनानै हाबा होथारलै नोंथ' बाप्रे थगा थसि खालामनानै बा मोसाफोरखौनो मोसौनि गुन दं होनानै मोसाफोरनि गुन थानाय सिख्लाफोरखौनो खम थगाय थसि लांनानै मालायनि न'खर दंस' खालामहैलै नोङो बेफोरनि फाबाखौसो गगोन नोङो बोराय नोंसोरनो गोसथोलायनो रोंखाथाराबालाय ओमफ्राय मानसिफ्रानो सेंग्राफ्रानो गोसथोलायनो रोङाना खायसेया बेखायनो आङो बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौ जायोब्रा बेफोरबायदि मावनायनि थाखाय पुण्य मोननानै आंहा सोरगोफुरियावसो मोनहैगोन सोरखौ बे खोन्थाबायखोलै ओइ लावजि खोनाबायना आंनिबो हासुथुमनानै दोनखादोंहाय मा दाय माबा मोनसे बुटफ्रा उल्था पुल्था खालामनो नागिरदोंबा हासुदैजों सारला जोबनानै खनसे सुवा सुथि खालामजोबगोनहाय आं बिसोरखौ गारनायाव गैथ्राहाय मा आरो हासुदैखौ नुबाथाय बुटफ्रा खाथियाव फैयोनोहाय ओंखायनो लानानै फैखादों आं लावजि आयौ फाग्लि नोंनालाय गाराङालाय मा जाखो मा जानांगौ जाखो थाखा फैसा गैया नालाय बयफ्रेन्डफोरबो गैया नालाय आरो बिमा बिफानावलाय बेसे बिबाय थादों लाजिलायलांबायहाय मा ओंखायनो उफाय गैयिनि हाजिरा गायदोंमोनहाय आरो जिबायदि गरम ना आयु मोखां सोखां बुजोबनानै फैबाय आङो ओमफ्राय मोखां सोखां बुजोबनानै फैनानैबो आरो मा जाबावखौ मिथिबायना ओमफ्राय हनै अखा सिजानानै दाना गारमायानो बोरैबा सेब मोनजोबनानै दङ माबाफ्रानो रावफ्रानो बद्रा बद्रिसो जालाजोब्बायहाय आंना ओइ नोंथांलाय नोंसिनालाय मा खोथाफ्रानो जाथारलै हो थार बाथ्राखौ होननायखाय लाजिदों आरोना नोंसोरो थार बाथ्राखौ होननायखाय लाजिदों दाबायदियावलाय सोर बुरबा गोसथोलायनो रायलाय थाबायनाय हो गावबागाव फसायनायखौ मोनाखै होननानै बुंनानै लाब्रा गोसथोलायनो रोङै बबे दुनियाव थाफैनाय हो खोनाबायना बिसोरजों बेफोरबायदि रायलायबाय थाबा जानाय नंला मुला बिसिना खर'आनो खावसे गलाखासो खोमा आयौ आदामोन अन्नानै आंनि फिसायखौ हगारदोबाल बेफोरबायदि आंलाय फिसाय गैया मा गैया सानबेसे बेफोरबायदि थाबाय थानो हानांगौ जाखो हगारगोन बिनानाव ओमफ्राय एग्रिमेन्ट खालामनो होनायालाय बोरै हो बे पापि बोरायजोंथ' जों खालामनो हाखाथारनाय नङालै जानाय नङा जों बेखौ फोथायथारनो हानाय नङा मानो होनोब्ला हिनजाव देवानिफोरखौ जों फोथायथारनो हानाय नङा जानाय नङा थैनायनि सिगां जों बिराद खोथा मोनथिबोनाय ना आयै हिनजाव देवानिफ्रा नोंनो हिनजाव हरगोन होननानै जा थगायबायना जोंखौ आयै जेरैबायदि थगायदोंना खोनाबायना नोरोखुरियाव मोनफैनायनि सिगां ओरैबायदि थगायदों आयौ फैसा लायै गैया थैजासिम हिनजावखौनो मोनासै ओमफ्राय गैला थालिरसो गायनानै दोनखो ना माखोथाय न'खरनि मानसिफ्राबो आयौ बाला नोंसोरो बिदिसो जाथारदों आरो ओइ नोंथां बाउन्डारिखौ बारहैनाङालै बाप्रे बिसिनि बाउन्डारियाव थांजाया नङाबा दा हनै सासेजों रायजालायगोन मोनथिबायना हेलौ बेवहाय माबाया मना जिला होननाया सोर सासेयामोनलै हो सोर सासेयामोन माथो फनखौनो दिखोआब्रा हारसा फैदोंमोन नै आयु जोंना गेमस्रि बक्सासो मोनफैखो ना माखोथाय मोनफैबा मोजाङानो जाबायलै मा गेमस्रि बक्सब्रा थाखा थिंख्लिहाय फैसा दोनथुमग्रा थाखा थिंख्लि नै बेवहायलाय माथो बुहुमानो उल्था उल्टिसो जानानै दं खावसेथिं माथो नोरोखुरिसोलाय हो खावसेथिं माथो आयै जानाय नंलालै बेनिफ्राय थाबनो गोख्रैनो थांनांसिगोन फारसेखौ माया दोनलाङोब्रा गिलायलांबाय आं बेफोरबायदि जायगायाव थाजाबाय थानाय नङा माथो बेफोरसोलाय बुथो ना मासो जाखो माथो बिरलाबायनानै दंलाय
ओइ फाग्ला नोंबो बुहुदानो नङा जाबाय माथो नोंनाबो आथिङानो गैयालै हो मा बुंदोंब्रा आं बुहुद नङाब्रा आं मानसिसो आंना आथिङा जोनोमनिफ्रायनो गैखायाना ओंखायनो आथिं आखाइ गैयाबाबो दाना खामानि मावनानै जानांगौ जायोना नङाब्ला सोर जाहोबाय थानोलै नङाथाय माथो आथिं आखाइ गैयाबाबो मावनानै जाखानांगोनखा माहाय दोनलांनोब्रा बै दंफां सायावनो दोनलांदो दाहाय लांफागोन आङो दहाय आदामोन नोंसोर मानो बेफोरबायदि खालामबाय थाखो आं मालाय सानबेसे सैज' खालामनानै थाबाय थानो नोंसोर मानो आंखौ थगायगासिनो नोंसोरनो मा नांगौ बुंथारदों आं गासैखौबो होजोबथारगोन आंनि फिसायखौनो अननानै हगारदो नोंसोरो जोंनि लोगोखौ हगारदोब्रा अननानै खोनाबायना जोंनि लोगोखौ हगारदो मा नांगौ होथारगोनब्रा जोङो हगारनो हायालाय जोङो बेफोरबायदि जोंनो जानांगौ बेखौ होगोन हा होनबालाय जोङो हाबा जायैनि सिगां थैदोंना बै खर'आव बिबार खालायलायनायखौ आंजों जुलि जाहोदोब्रा मा आंखौ दोनगोना माखोसै नोंलाय फाफि साला आयै नोरक थाहैलायनाय मा थाबावनायमोन नोङो हो लासिंसिं आं बायदि गोथार सिख्लाखौ मोननो हास्थायदों नोङो लासिंसिं लाजिया नोङो हो लाजिया बे माब्लाबाबो जानो हाथारा नै लावगिखौ ला आयै आंखौसो मानो बेफोरबायदि सोरबो होनो नागिरलायखो बेखौ खि लाजाबायो आयै औवा दान्दासो सयथिबो इसिबां गोजौ ओइ मा लाजि फोनांनोहाय आंहा गोजौ खाबालाय आंहालाय मा खालामनो हानांगौ जाखो बुहुदफ्रानो खल्था गरम गोजासो नङाथाय माथो बुहुदफ्रानो खल्था गरम हिनजाव खुगा गोजासो आयै सेन सिख्ला गोजासो नामाथाय बिसोरो बिसोरो बांद्राय लाजि फोनांथारबायलै थाजानाय नंला बेवहाय लुदुमि माथो खालामनो सानमारखो केसखौनो होमारसै नामा पुलिसाव हो फुजा नों मा सानमारखो आं केस होमारनांगौ ना केस होनायनि खोथा नङा मोनथिबायना लुदुमि आं माबा मोनसे गोसोआवसो फैगासिनो ओरैबायदि गोसोआव फैदोंना मोनथिबायना आयु बे नाम्बार प्लेटखौथ' आङो गारिनिखौ अबावबा सोरनावबा नुनाय मोनखाथारदों ओमफ्राय गोसोआवनो फैयाखै खर'आवनो ओंखायनो रागा जोंगासिनो आङो डक्टर नार्जिनारि नोंथां औ डक्टर नार्जिनारिखौ आङो लेंहरदों मानोथो गासिखौबो ज' लेंहरलायखो रुपा माबा मोनसे जादों नामा जानायाथ' जाख्लाय जोबथारबाय मिथिबायना साहानिफ्राय खोलानिफ्राय गासैबो सानिफ्रायनो बार मोदायानो फैजोबथारबाय ओमफ्राय एखे सिमब्रे जोब्बाय आंखौ खर'आनो गरम मोनजोब्बाय आङो लुदुमि मा खुगाजों खोन्थानो सानबाय आङो लाजिनायजों रागा जोंनायजों बोरैबा मोनजोब्बाय आङो गोलैहां मोनलायलायनाय आयु मा खोथा जाखोसैहाय मा बेफोरबायदि गोलैहां मोनलायलायनाय औ रुपा मा खोथा जाखो खोन्थादो जोंनोबो आं बिराद बोरैबा मोनबाय मिथिबायना माबा हाजोआनो बायनानै खर'आव गोलैसिननाय बायदि मोनलायलायथारबाय आङो लाजिनानैनो बोरैबा मोनजोब्बाय आङो मा होनो लुदुमि खोनाबायना नोंसोरो जाय नाम्बार प्लेटखौ लाबोदों बे डक्टर नार्जिनारिनि गारिनि नाम्बार प्लेटसो मा आंनि गारिनि नाम्बार प्लेट औ डक्टर नार्जिनारि नोंनि नाम्बारनि गारिनि प्लेट आरो आंखौ निमाहा हो आं नोंथांनि सायाव दाउट खालामाखै मानो होनोब्ला जों सानैयाथ' डिउटि मावखादोंमोन ना हस्पिटालाव दाखालि एक्सिडेन्टआथ' बै दिनखालिनो जादों आरो ओमफ्रायो आं ओरैबायदि सन्देह खालामदोंना बिसोरो बे जोंनि माइ खावसेयानो जाखागोन बिसोरो बे जुजाय मोनानो जाखागोन बिसोरखौसो दाखालि आङो अमा जानाय बे एखेबारे लांगाब जानाय हालायलायनानै जानाय ओंखामजों जानाय माबा अराव हांनानै जानाय एवनानै जानाय बिराद नुखादोंमोन आङो बिसोरनो जाखागोन बिसोरो खोनाबायना बिसोर हरै हाजो थिखिनियाव थांनानै फट'शुट खालामनो थांदोंनो थ'दाहाय बेवहायनो थांनानै बिसोरखौ होथारहैदां फाग्लिफोर पस्टखौलाय माबायदि होनांगौ जाखो आंहालाय गोसो बायदि होदो बेवहायलाय मा सोंख'लायनायनि गोनांथि दङ जायथिं मोजां नुयो बेखौनो हो खनसेनो 40-50 खेबखा मोनथिबायना जुजाय आरो नै फाग्लि नैबे उरानाखौ एखे उरायहोजोब मोनथिबायना बिराद मोजां नुथारगोन नों लानाय बायदि लाबाय था ओमफ्राय एखेबारे ओरैजाय एसे हग्रां खालाम आरो ओमफ्राय स्माइल होबाय थाबानो जाबाय दे ओमफ्राय नैबेफोरखौबो लाफा बिराद समायना नुगोन खिथुनि भिउआबो बिराद मोजांखा मोनथिबायना हाजो दंलायलाय मोजांखा दंखागोन मोनथिबायना आयु फागिजौ सास नुखादों लाल दुपाटा उरायहोनायजों लाल दुपाटा
बायदि एंखुर आब' जादों नोङो आब' जादों हा बाब बिब'नो खोन्थायालासे माबा माबि खामानि उल्था पुल्था मावनायाव माथो एक्सपार्ट जाथारबाय हा नों बहानिखौ बेफोरबायदिसो फोरोंदोंमोन हा बेफोरबायदिसो फोरोंदोंमोन आब' मा जाखोलै आब' दा बुं नोङो लाजिदों बेनिफ्राय आं नोंखौ फंबाय होनानै लानो मानसि नोंखौथ' आङो सिगाङावनो होनखादोंमोन ना आंनि गारिखौ दालां होननानै बा आंखौ जेल जाहोमारगोन नोङो नैबे बिमाखौ जुजाइ इसिबां गोरिब जालांबाय नोङो हो इसिबां गोरिब जालांबाय हो इसिबां गोरिब जालांथारबायना हो साला बेफोरबायदि माने खामानि मावनांगौ हो साला मोखांखौनो देखायनो जायगाखौनो दोनासैनो आंखौ आयौ बाला मा जाखोहाय खोनाबाय दा जुजाइ आयै मानो रागा जोंफैला जोबखो बिसोरो जोंखौ ओमफ्राय मा जाखोलै आब' अमा जादोंना जायाखै नोंसोरो दाखालि अमा जादोंना जायाखै अमा जादोंब्रा जाग्रा बुस्थुखौलाय जाखागोन ना मा जाग्रा बुस्थुखौ जागोन हे मा जाग्रा बुस्थुखौ जागोन बा फेसबुकआव आंखौ फ्रेन्ड खालामनानै नोंसोर बा आंखौसो कमेन्टआव जावलायलायदों ना सिंखावरि मोखां मा मोखां साराय मोखां होननानै साइज गैया बुरिरि जाबाय हाबा जादों होनलायलायनानै लाजियासै नोंसोरो हो गावनि टिचारखौ बेफोरबायदि जावहरदा फेसबुकआव सनमान गैया अमाखौलाय जानायालाय जादोंब्रा आब' लुदुमि नुखाबाय दा सिमान जाखाबाय बिसोरो अमाखौ जाखादों अमाखौ जानायाबो नोंसोरनिनोखा नोंनिनोखा मोनथिबायना लुदुमि आंखौ निमाहा होदो जा फैसा नांगौ जा फैसा थागोन बेखौ आं हरफिनजोबसै दे औ लुदुमि नों गाज्रि दा मोनसै आंबो सासे बिमा महरै फेलें जाबाय दिनै आंखौ गाज्रि दा मोनसै मोनथिबायना फैसाखौ आंनो हरगासिनो दे लुदुमि बिब्दि नङा डक्टर नार्जिनारि नोंथां खोनाबायना आंबो सासे फोरोंगिरि हिसाबै बिसिनि फोरोंगिरि हिसाबै आंबो फेलें जाबाय मोनथिबायना बेनिखायनो आंबो माबा मोनसे राहासो सानगासिनो मा खालामनाया मोजां जागोन होननानै होनबालाय माथो खालामनो सानखा नोङो लुदुमि औ माथो खालामनो सानखो ना केसखौनो थिखोनो सानखो ना माखो नङा नङा माने केस थिसनलाबायनो जां आं केस थिखोआहाय बेफोरबायदि फिसा फिला खामानिखौ जानाय नङा बयबो लासिंसिं जाथारगोनहाय स्कुलाबो लासिंसिं जागोन गासिबो लासिंसिं जाजोबगोन बेनिखायनो आङो माबा मोनसेसो सानदों आरोना माने फैसाफोरखौ आङो नोंसोरनिफ्राय लायालासिनो बिसोरनिफ्रायनो बोखांफिनजोबगोन आङो खोनाबायना मा होनदों नोंसोरखौ अननानै नोंसोरनि टिचारहा केसखौनो थिखोबावासैसो मानो लाजियासै नोंसोरहा टिचारनि अमाखौ जाना बेफोरबायदि गावखौ हाजिरा मावनानै अन्थाइ बुख्रुबनानै ना मानानै खामायनानै हरबानो जाबाय नोंसोरो जों हले थाइसेबो हरनायाव गैया मोनथिबायना नोंसोर जादों नोंसोरनो हरफिनथारनांगौ मा खुगा सियं सियं जागासिनो हा खुगा सियं सियं जागासिनो जानाय टाइमावबो जानो हाबाय दाना खामानि मावनांगौ होननायखाय खुगाया सियं सियं जाजोब्बाय ना थाम्फैफोर बारसोमगोन खुगायाव खुगाया बन्द' खालामनानै ला